हेलो फ्रेंड्स वेलकम बैक टू चैनल आंनि बे चैनेलाव नोंथांमोनखौ गासैबो बरायना लाबाय आं दायो मोनसे माने भैरबकुंड बेरायनो फैलायबाय आरोना बिनि भिउखौ नोंसोरनो ओरैनो एक्सप्ल'र खालामनो थाखाय ब्लग लानानै फैबाय नोंसोरनो दिन्थिनो थाखाय बेखौ नोंथांमोना मोजां मोनोबा नायबाय थाबानो जाबाय
पूरा भीड़ Udalguri Bairukonda आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक आरो कमेन्ट शेयार खालामना होगोन होननानै आसा खालामनाय थाबाय नोंथांमोननिसिम।